लासिनो बे फुख्रिखौसो मुलि होना दोननांगौ बे थिग जायासै आरोखि खिन्थु बे खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे ओरैबायदि मोनसे सोमोनांथाव आरो गिखांथाव आरो साननो गोनांथाव मोनसे भिडिअ लाना फैदों आं नोंथांमोना माने मिथिबा शक जागोन दिनै आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायगोन कि मुगानि थान्दै इउटुब चेनेलाव मोनसे भिडिअ होदों बेयो जाहैबाय मा दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि थानानि बेन्दोङाव थानाय सरायदेखा आरो बालापारा माने स्पेसियेलि बालापारा होनो खोमा बे बालापारा गामियाव माने मोनसे जाथाय जाना थांबाय जाथाय जानाया बेनोखि सासे व्यक्तिनि फुख्रिनिफ्राय बिराद मोजां मोजां गिदिर गिदिर नाया थैनानै थांजोब्बाय माने मानो थैखो माबोरै थांखो बे माने थैदों बिराद आसरित जादों दा बेखौ बिथाङा स्टेटमेन्टनि गेजेराव होदों आं दा स्टेटमेन्टखौ होगोन नोंसोरनो बिथाङा मा बुङा बिगुमाया फुख्रि बिगुमाया थारमाने मिथिनो मोननाय बायदिब्ला ना थैनायनि सिगां ओइदिनखालि मोनायाव माने बेलासियाव आरो जेनेखि दतमा समस्तिनि एमसिएलए समस्तिनि बिटिसि समस्तिनि प्रकाश नार्जारिना सासे माबा दङलै ना प्रकाश ब्रह्ममोनथाय बावबाय आं नामखौ आं टाइटेल गोसोआव गैला बिथाङा माने एमसिएलए दतमा समस्तिनि बिथाङा फैबाय थानाय जेनेखि इलेक्सननि बिखयखौ लानानै बै गामियाव थांनानै रायलायहैदोंमोन आरो जाय व्यक्तिनि माने गामियाव थांदों हयथ' बिनि न'आव थांदों आरो थांनानै माने राजखान्थिनि सुखु दुखु बाथ्राखौ रायलायहैदों दा रायलायनायनि गेजेरावहाय माने गामियाव आं आगोलाव होनबाय थादों गामियाव खुनु मोनसे मा होनना बुंदों साधारन पाब्लिक गैला होननानै आं सिगाङाव होनबाय थाखादों गासिबो माने पार्टिजों इनभल्भ जाजोब्बाय बे खोथाखौ आं सिगाङाव होनबाय थादों दा बे हिसाबै आं दिनै मिथिनो मोनबाय बिनि फुख्रिनि नाया दिनै थैजोब्बाय माबोरै थैखो नोंबो गोमोगोन आंबो गोमोगोन सोरबाया गोमोगोन दा जोङो फुख्रि व्यक्तिनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिबा सिङाव माने फुख्रियाव हाबनानै नायबाय नायाथ' थैबाय बेनिफ्राय आं मिथिबाय कि जे सोरबा मुलि होनानै गालांदों आरो मानायाव दा मानो मुलि होना गालांखो स' दिनै प्रकाश जेनेखि एमसिएलए फैनायनि थाखायनो मुलि होनानै गालांबाय नामा फुख्रियावहाय बे माबोरै जाथावगौ इसिबां हिंसा थायो नामा आंथ' बुंगोन आरो जाय व्यक्तिया थारैनो जाय व्यक्तियानो जाथों मानो खुनु पार्टिनियानो जाथों बा पार्टि नङा जाथों बेबायदि पाप खामानिखौ मावनो नाङा आंनिफ्राय खावलायगोन बे मोनसे मोजां नङा मानोना आं मानो होनना बुंबा हयथ' गाव व्यक्तियानो होथों बा सोरबायानो होथों बा गुबुन सोरबाया हिंसानि खाथिराव होना लाथों बेबायदि पाप खामानिखौ मावनो हामा बे बिराद गिदिर खहा जागोन जाय व्यक्तिया मावदों बे बिराद गिदिर खहा जागोन आं दिनै स्पष्ट बुंखाबाय राजनितिनि थाखाय मावदों ना बिनि पार्सनेलि हिंसानि थाखाय मावदों बेफोरबायदि थासारिया बिराद लाजिथाव जायो बिदिजों जोंनि समाजा जौगानो हाया मानोना थारैनो बे जुदि गाव हारसिङै जुदि नाया थैनायब्ला माने बे आलादा बाथ्रा नाया जुदि आलादा थैनाय माने हारसिङै जुदि बेराम जानानै थैदोंब्ला बे आलादा बाथ्रा होननानै माने मुलि होदोंबो जानो हागौ होआखैबो जानो हागौ नङा होमबा ओंखायनो होनना बुंदों जुदि सोरबा जुदि मुलि होदोंब्ला बिथाङा बिराद गिदिर भुल मावबाय आरो बेयो गावनि बिखुखौ बोनो लागोन खिन्थु थारैनो जुदि नाया हारसिं थैदोंब्ला बे आलादा बाथ्रा जाहैबाय आरो ना बाहाय खुनु रावनिबो दाय थानाय नङा स' बिथांनि बुंनायाव आं फिल खालामनो हादों कि बाहाय हयथ' माबा मोनसे थानो हागौ बेयो मोनसे सानदों आरो माने राजनितिनि खाथिराव बेफोरबायदि एना एनि थायो नालाय गामियाव दा बिनि गेजेरजों गावनि फुख्रिखौ गावनि सोरबा व्यक्ति हिंसा एबा गावनि बिर'धि पार्टिनि सोरबा सासेया माने गावनाव बेफोरबायदि मानसिफोरनि खाथिरावहाय बेफोरबायदि गावजों हिंसा खालामदों होननानै गाव मोनसे फिल खालामदों आरोखि माने खालामथावथाव जादों बाथ्राया दा ओंखायनो आं गासैबो रायजो राजाफोरखौ आंनि बे भिडिअनि गेजेरजों खावलायनो लुबैदों गोरबोनिफ्राय आङो सिगाङावबो गोबां भिडिअ बुंबाय थादों कि राजनितिकआवहाय नोंहा बिनि सोरबा फुख्रिनि नाखौ फोथैनानैबो नोंहा मोनजाया नोंहा सोरखौबा राजखान्थिनि थाखाय सोरजोंबा नोङो आजां गाजां नांलायनानै न' गाथाबलायनानै नांलायाबो नोंहा मोनजाया सोरखौबा लामा सामा दखान बारि बागानाव नोङो रायखोमानानैबो नोंहा मोनजाया नों माहाजोन जाया नोङो देरा सोरखौबा रायखोमानानै नोंनि गोसो सानस्रियासो गाज्रि जायो सोरखौबा हिंसा जानानै नोंनि खर' मेलेम गोसो सानस्रियासो हिंसा जायो सोरखौबा हिंसा जानानै नों माहाजोन जानो हाया सोरखौबा मेगन सानानै नों माहाजोन जानो हाया पार्टिनि थाखाय नों सोरखौबा गाज्रि बुंनानै गाज्रि कमेन्ट देनानै एकदमबारे गेसाव गोफोन बाथ्रा बुंनानै नोङो मालाबाबो माने मा होनना बुंदों धोनि जानो हाया आरो नों सासे मोजां सुबुं हिसाबै नों गावखौ सिनायथि होनो हाया दा बेनिखायनो आङो नोंथांनो फोरमायदों कि
अन्नानै आंनि गोरबोनिफ्राय खुलुमदों राजनितिखौ बयहाबो खालामनो अधिकार दं मानोना इन्डिया मोनसे गणतान्त्रिक देश हिसाबै जाय बेक्तिया जायखौ जेखौ पसन्द खालामो बेजों थांनानै राजखान्थि गेलेनो हानाय बयहाबो पावार दं मोन्थाय दं स' बेनिखायनो जोङो राजखान्थिनि खाथिरावहाय जोङो बेफोरबायदि हिंसा खालामनाया थिग नङा बयखौबो गोसो बायदि माने फ्रिलि उदाङै माने पलिटिकेल गेलेनो माने मोन्थाय हो बयहाबो मोन्थाय दं उदाङै पलिटिकेल गेलेनो हानाय बयहाबो मोन्थाय दं पावार दं स' बेनिखायनो आंनि गोरबोनिफ्राय खावलायनाया बिसोर जे जोंनि गासैबो बर' सुबुंफोरखौ आं खावलायगोन बयखौबो गाव गावनि गोसो बायदि भट थुनो पावार हो बयखौबो गाव गावनि गोसो बायदि राजनितिकआव थानो पावार हो आं बिपिजोंसो थागोन आं कंग्रेसजोंसो थागोन आं इउपिपिजोंसो थागोन आं बिजेपिजोंसो थागोन आं माने तृणमूल कंग्रेसजोंसो थागोन आं आम पार्टिजोंसो थागोन बा आं भटार पार्टिजोंसो थागोन बेखौ माने थानो हो जायहा जेराव फोथायनाय दं जायहा जेराव बिसास खालामदों बिथांमोनानो थागोन जायहा बिसास खालामा मानो थानो स' बेनिखायनो खुलुमबाय आङो आंनिफ्राय जे गोरबोनिफ्राय खुलुमनानै खावलायबाय जे खुनु बेफोरबायदिनि हिंसा हिंसि जालाया अन्नानै नांलाय खमलाय जालाया बेफोरबायदि खालामलाया बेखौ आंनिफ्राय गोरबो बिखानिफ्राय एसे बर' फिसा हिसाबै नोंथांमोनखौ खावलायहरबाय साननाया थिग जाया खिन्थु मानो होनबा जोङो पार्टिनि लानानै जोङो गावजों गाव जानानै पाब्लिक मानसिया बिदि खालायलायनाया एसे रं जायो आरोखि बे गामिनाबो बांद्राय जोंना हिंसा हिंसि जालायनानै लाब गैखाया आरो सोरबाफोर दङबाबो जाहाथे माबा मोनसे रायलायफै बुंफै होमबानो जोंनाव गोजोननाय फैगोन बा मोजां मोनसे मिलायनो थानाय फैगोन दा बेफोरबायदि फैयाबोलासिनो डाइरेक्ट मुलि होनायाव अननाय जादों आरोखि बेसेबां गोथौयै दुखु मोननाय फोरमायगोन हाजार गोथौ दुखु मोननाय जाबाय आंखौ बेबायदि खालामना होनाया अननाय आंनो ना हमनानैबो जायो अबेबा समाव बेबायदि माबा मोनसे खालाम हाजिरा मुजिरा मावनानैबो जायो आरोखि आं बे खोथायाव बेखिनि बिदि मावना होफैनाया अननाय जायो आरोखि बर' हिसाबै नोंथाङाबो गोबाव बोसोर सोरबा हाथियारजों सोमावसारग्रा दावहारु बिथांमोनखौ नोंथाङाबो सहाय सहयोग खालामबोदोंमोन बिनि सोमोन्दै फोरमायगोन नामा आङो फंनैसोखौ बुंनो लुबैयो जेब्लाना जोंनि फार्स्ट जोंनि माबा जाजेननाय गसाइसिना इउनिट बे गसाइसिनानि इउनिटनिफ्राय जोंनि आथियाबारि रामफल बिल आनसलिक जाहैदों गोदोनिसिम थानानै आं उसुंथाइबो मोनाखै जेबो मोनाखै आङो मावबोदों बबे समनिफ्राय मा जाबोदों जाबोआ बेखौ आं बुंजोब रोङा बबे समाव मा जादों मा जाया आं नुबोजोबदों खिथाजोबनो आं हाजोबा आरो आं लेखा रोङा हिसाबै आं बेखौ बुंनो थाङा आरोखि खिन्थु बेफोरखौ आं नुबोजोबदों ओंखारफानांदों जोंनि माबानिफ्रायनो आङो एबसुआवनो आङो गोदो आजां गोबाव थाबोखादों जोंनि जोनोम जाजेननाय गसाइसिनाव जोनोम जाजेनदों एबसुनिफ्रायसो जोङो थेगावनिफ्राय डाइरेक्ट रामफल आनसलिक खालायहैनाय जादों आरोखि बेनिफ्राय जादों मा बालाथं इउनिटआवबो बेसेबां गोबाव थादों आङो आरो नै टाइमर सारदोंमोन बिनिनो बडिगार्ड जानांदोंमोन आं गोदो दिनैसिम आं जेबो उसुंथाइबो मोनाखै जेबो मोनाखै आजिलि आं दिनै बोरायलांबाय